हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियाव आंनि इउटिउब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानांगौदि दिनैनि भिडिअ'आ जाबाय बर'नि मिउजिक भिडिअ'आव हाइस्ट भिउस थांनाय एबा 10 मिलियननि जौसिन भिउस थांनाय भिडिअ'फोरनि सायाव माखासे कालेक्सन भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांनो सेस्था खालामदों। लोगोफोर, गिबियाव दं जोंहा बर'नि हाइस्ट भिउस थांनाय मिउजिक भिडिअ'नि मुङा जाबाय गुवाहाटी सारियालि। बे मिउजिक भिडिअ'आ 28 मिलियन एबा 2,80,00,000 लाख सुबुंफोरजों अनसायजादों एबा नायजादों। लोगोफोर, बे सं एबा गानखौ कमला सर्गयारिया खनदों आरो बे मिउजिक भिडिअ'खौ जौगा फिल्म प्रडाक्शनाव प्रडिउस खालामनाय जादों 2023 आव। लोगोफोर, दानिया नैथियाव दङ डालमिया सिमेन्ट। बे डालमिया सिमेन्ट मिउजिक भिडिअ'खौबो 2,20,00,000 सुबुंफोरा अनसायदों एबा नायदों दै लोगोफोर। बे सं एबा गानखौ हायेन ब्रह्मआ खनदों दै लोगोफोर, नाथाय बिनि गुबै लिरगिरिया प्रेक्टिकेल बसुमतारीसो दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ प्रेक्टिकेल बसुमतारीया सोर। प्रेक्टिकेल बसुमतारीया सासे गान लिरगिरिजों लोगोसे गान खनगिरि आरो कमेडियान एक्टरबो दै लोगोफोर। बे मिउजिक भिडिअ'खौ रेगे रेगां फिल्म प्रडाक्शनाव प्रडिउस खालामदों दै लोगोफोर 2021 मायथाइयाव। आरो दानिया थामथियाव दङ मोथो मोथो प्यार क्यारे। बे मिउजिक भिडिअ'खौबो 1,40,00,000 सुबुंफोरा अनसायदों एबा नायदों दै लोगोफोर। आरो बे संखौ खनदों जोंहा थारुनजों लोगोसे उषारानी बसुमतारीया दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअ'खौ प्रडिउस खालामनाय जादों SBC प्रडाक्शनाव दै लोगोफोर 2019 मायथाइयाव। आरो ब्रैथियाव दं जोंहा गभार्नमेन्ट कलेज। बे गभार्नमेन्ट कलेज मिउजिक भिडिअ'खौबो 1,00,00,000 सुबुंफोरा अनसायदों दै लोगोफोर। आरो बे गभार्नमेन्ट कलेजखौ जोंहा दानि जाखांफुनाय जेसि नार्जारी बिथांजों लोगोसे कमला सर्गयारिया खनदों दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअ'खौ आरबि फिल्म प्रडाक्शनाव प्रडिउस खालामनाय जादों दै लोगोफोर 2023 मायथाइयाव। आरो बाथि एबा जोबथारनायाव दङ जोंहा दैसा बारनाय। बे दैसा बारनाय मिउजिक भिडिअ'खौबो 1,00,00,000 सुबुंफोरा अनसायदों दै लोगोफोर। आरो बे संखौ खनदों जोंहा रबिन सिंहजों लोगोसे नितामनि बर'आ दै लोगोफोर। मिउजिक भिडिअ'खौ जिबि क्रिएशन प्रडाक्शनाव प्रडिउस खालामनाय जादों लोगोफोर। लोगोफोर, जोंनि बर'नि मिउजिक भिडिअ'फोरनि गेजेराव 10 मिलियननि जौसिन भिउस थांनाय भिडिअ'फोरा बेफोरनोमोन। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना गालांदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि हाइस्ट भिउस थांनाय एबा 10 मिलियननि जौसिन भिउस थांनाय एबा 5 मिलियननि जौसिन भिउस थांनाय आरो बबे मिउजिक भिडिअ'आ हाइस्ट भिउस थांदों आरो बर'नि बबे चेनेला देरसिन एबा बबे बांसिन इनकाम खालामदों आरो गोदान मिउजिक भिडिअ'फोरखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायना दिन्थिनो हायो लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअ'आ।